खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। नरेन्द्र मदिनि न' सायाव ड्रन गाहाय मन्थ्रिनि रैखाथियाव हुमखि। एबसुआ गलाघाट जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो मेलेमजिबिफोरजों सावरायदों। उमा सेत्रीया भारतारि आइजो क्रिकेट टीमाव सायख'जाबाय। आबाद फोथाराव ओंखारदों बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा कनसेयाम तासा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि रैखाथियाव हुमखि फैदों नामा? गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि न'नि सायाव ड्रन बिरनायखौ लानानै गाहाय मन्थ्रिनि रैखाथियाव हुमखि फैदों होननानै सन्देह जादों। मानोना गाहाय मन्थ्रिनि न'नि सायाव नुनो मोननाय ड्रनखौ सोर बिरहोदोंमोन बेनि बागै रैखाथि बिफाना दासिमबो गुमुर मोननो हायाखै। बे जाथायनि सायाव दिल्ली पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रिनि न'नि साखाथि फाखाथियाव न' फ्लाइ जन महरै फोसावजानाय, जाउनाव उरां एबा ड्रन बिरहोनाया गोख्रोङैनो होबथाजानाय। बेनि गेजेरावबो गाहाय मन्थ्रिनि न' साजों ड्रन बिरनाया सोमोनांथाव आरो जोबोरैनो साननो गोनां बाथ्रा। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गाहाय मन्थ्रिनि रैखाथि बिबानाव थानाय स्पेशेल प्रटेक्शन ग्रुपआ दिनै फुंनि 5 रिंगायाव दिल्ली पुलिसनो गाहाय मन्थ्रिनि न' साजों ड्रन बिरनायनि अजद होदों। नाथाय न' फ्लाइ जनाव थानाय गाहाय मन्थ्रिनि न'नि अख्रां सायाव सोर माबोरै ड्रन बिरहोखो बेयो मोनसे गेदेर सोंथि। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादआ गलाघाट जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफाद, मेलेमजिबि आरो फोरोंगिरिफोरजों लोगोसे मैया रबिबारखालि सावरायदों। गलाघाटनि जयफुखुरि गोजौ फरायसालियाव खुंनाय बे जर'खा मेलाव गलाघाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय बायदि बायदि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनायनि बागै गुवारै सावरायलायदों। मख'नो गोनांदि बड' कछारी अट'नमास काउन्सिल सुंद'यै BKWAC खौ दाफुंनाय बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै गलाघाट जिल्लानि हा-हुनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय, बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय आरो बिटिआर गोरोबथानि 8.4 दफा बायदियै बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ बावनानै मुंख्लं जालांनाय सुबुंफोरनि मुङै अनसुंथाइ होनाय आयदाफोरानो बे सावरायनायनि गुबै थांखिमोन। बबेखानि गलाघाट जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो मेलेमजिबिफोरजों सावरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि निजाम बसुमतारी, बिरदाव बर', बुंथिगिरि अबिद नार्जारी आरो गोबांसा बिबानगिरिफोरजों लोगोसे BKWACनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारीआबो बाहागो लादोंमोन होननानै मिथिनो हादों। आसामनि सासे आइजो क्रिकेटारनि जाफुंसारनाय। आसामनि आइजो क्रिकेटार उमा सेत्रीया भारतारि आइजो क्रिकेट टीमनि एबा इन्डियान वुमेन्स टीमनि थाखाय सायख'जाबाय। BCCIआ फोसावदों उमा सेत्रीनि मुंखौ। T20 आरो वन डे मोन्नैबो टीमाव जायगा मोन्दों आसामनि उमा सेत्रीया। मिथिनो हानाय बायदिब्ला भारतारि आइजो टीमा फैगौ 9 जुलाइनिफ्राय बांलादेशआव T20 आरो वन डे क्रिकेट गेलेगोन। बांलादेशआव जानो गोनां बे खेलायावनो उमा सेत्रीया इन्डियान टीमनि जानानै गावनि गिबि इन्टारनेशनेल मेचखौ गेलेगोन। बेनि सिगां सोलिफु बोसोरनिनो 12 जुननिफ्राय हंकंआव खुंनाय वमेन एशिया कापआव चेम्पियन जानाय इन्डियान वुमेन्स नेशनेल क्रिकेट टीमनि अपेनार बेट्समेन आरो उइकेट किपार महरै उमा सेत्रीया गेलेदोंमोन। मख'नो गोनांदि बकाखात जिल्लानि जोबोद गोथौ ओनसोलनि कान्टुलिमारि गामिनि थागिबि बाहादुर सेत्री आरो दीपा सेत्रीनि फिसाजो उमा सेत्रीया भारतारि आइजो क्रिकेटनि ए टीमाव जायगा आवग्रिनो हानाया आसामनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उमा सेत्रीया 2001 मायथाइयावनो गान्टुलिमारि गामिनिफ्राय ओंखारबोनानै क्रिकेट बेट हमफैदोंमोन। गोबां सुबुंफोरनि थाखाय थुलुंगाखांनाय खामानि मावनानै दिन्थिदों बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा कनसेयाम तासा। सिगां बोसोरनि बायदि देग्लायबो गावनि आबादथिलियाव ओंखारदों बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा कनसेयाम तासा। 20 बिगा हायाव माइ गायनो थियारि खालामबाय बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा कनसेयाम तासा।
आइजं रनजित माइ गायनायनि उनावनो जोसा माइ गायगोन। माइ हाखांनायनि उनाव बेसरनि आबाद मावगोन। गावनि बिफानि गालांनाय हारिमु बायदियै बोसोरफ्रोमबो आबाद मावबोगासिनो दङ बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा खनस्याम दासआ। बेनिखायनो उन्दै समनि जारिमिनफोरखौ गोसोखांनानै उन्दै समाव रसा नांनानै थायोमोन होननानै फोरमायो बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा खनस्याम दासआ। बेनिखायनो आबादखौ गाहाय खामानि होननानै राजखान्थिनि मुखुब जानानैबो आबाद फोथाराव ओंखारदों होननानै फोरमायो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।